खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। मासबादआव 110 केजि गान्जा जब्द। आलफा उदांनि दैदेनगिरि अरुणोदय असमआ आखाइ दैखांबाय। बिश्वनाथआव मोसानि हाराजों लोगोसे 7 सुबुंखौ हमदों। खोला सालमारा पुलिसआ 51 लाख रांनि जाबा टेब्लेट जब्द खालामदों। मार्गेरिटायाव बुद्धिस्ट मंकनि गोथै सह मोनदों। आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामना दैथायहरदों। मियाफोरखौ खस्थ' होनायानो आंनि खामानि, बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। सेंग्राफोरनि थाखाय 1 जानुवारिनिफ्राय जागायगोन बाबु आसनि। दानिया फैदो आबुं रादाबाव। मासबादआव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा गान्जा जब्द खालामदों। मासबाद पुलिस आरो एसएसबीनि 23 नं बेटेलियाना मासबाद पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय निजोरानि सुदेमपुरि गामियाव जुथाइ अपारेसन खालामनानै गोबांथार बिबांनि गान्जा जब्द खालामदों। रिपर्ट बायदिब्ला मासबाद पुलिस आरो एसएसबीनि जुथाइया अपारेसन खालामनायाव 110 केजि गान्जा जब्द खालामनो हादों। लोगोसे सासे गान्जा फालांगिरिखौबो पुलिसआ हमनो हायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय गान्जानि बेसेना इस्टार स्टेट बाजाराव खमैबो 11 लाख रां जागोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। हमजानाय सुबुंफोरनि नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनिफ्राय स्मागलिं खालामनानै लाबोखुमादोंमोन जब्द खालामनो हानाय 110 केजि गान्जाखौ। बे समावनो उदालगुरि जिल्लानि मासबादआव पुलिस आरो एसएसबीनि जुथाइ अपारेसना हमजायो। बेनि उनाव मासबाद पुलिसआ 62-25 नम्बराव केस फाइल खालामनानै बेनि सायाव नायबिजिरनो जागायो। उदखारि आफाद आलफा उदांनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि अरुणोदय दहतिया उर्फे अरुणोदय असमआ आखाइ दैखांबाय। अरुणोदय असमजों लोगोसे बिनि देहा बेंग्रायाबो दिनै आखाइ दैखांदों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला अरुणोदय असमआ भारत म्यानमार हादरनां सिमायाव देहा बेंग्राजों लोगोसे रैखाथि बिफाननो गावखौ गथायदों। आसाम राइफल्सनि आखायाव गावखौनो गथायदों आलफा दैदेनगिरि अरुणोदय असमआ। बबेखानि अरुणोदयजों लोगोसे आखाइ दैखांनाय बिनि देहा बेंग्राखौ फ्रान्सिस असम होननानै सिनायथिनो हानाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला अरुणोदयखौ दिल्लीयाव लांनाय जागोन, नाथाय बेनि बागै आसाम पुलिस आरो आसाम राइफल्सनिफ्राय जेबो रोखोमनि अफिसियेल खौरां सोराङाव फैयाखै। बिश्वनाथआव मोसानि हाराजों लोगोसे 7 सुबुं हमजादों। काजिरङा नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भनि बिश्वनाथ वाइल्डलाइफ डिभिजननि सिङाव थानाय गहपुरनि सिमलागुरि बालिगाव गामियाव मोसानि हाराजों लोगोसे 7 सुबुंखौ हमनो हादों। पुलिस आरो हाग्रा बिफाननि जुथाइ अपारेसनाव हमनो हादों मोसानि हाराखौ। बबेखानि हमजानाय 7 सुबुंखौ इलाराम दले, रिपुन पेगु, खेरानि कामान, पुलिस कटुम आरो देपेन पेगु होननानै सिनायथिनो हादों। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरा मोसानि हाराफोरखौ फाननो थाखाय नायगासिनो दंमोन आरो ग्राहक नागिरगासिनोमोन। हमजानाय सुबुंफोरा सिगाङाव गान्दा सिखारिफोरजों सोमोन्दो दंमोन, जायनि थाखाय काजिरङा आरो बेनि खाथि-खाला ओनसोलाव वाइल्डलाइफ ट्रेफिकिं नेटवर्क खालामनाया खुंथायखौ जिंगासिहोदों। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनि सोमोन्दोखौ नागिरनो आरो जानो हाथाव बायग्राफोरखौ सिनायथिनो थाखाय गोथौवै नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। थांनाय 15 अक्ट'बर खालि काजिरङा हाग्रामानि सिङाव फरेस्ट गार्डफोरजों गावलायनाया सासे सन्देह गोनां सुरां सिखारिनि जिउ खहा जानायनि उनाव काजिरङायाव गोबां सांग्रांथि जानायनि गेजेरावनो मोसानि हाराजों लोगोसे 7 सुबुंखौ हमनो हायो। ड्राग्स फालांगि खालामनायखौ नोजोर होनानै संगालिजों सामलायजानाय मोनसे अपारेसनाव पुलिसआ 51 लाख रां बेसेननि गासै 10,200 जाबा टेब्लेट जब्द खालामदों। सिग्रोमनायाव अजद होजानाय दायनिगिरिखौ पुलिसआ हमनाय जाबाय। मिथिनो हानाय बादिब्ला दायनिगिरिखौ हमजानायनि सिगां ड्राग्सखौ गुबुन गुबुन जायगायाव दैथायहरनो थाखाय थियारि खालामगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि हान्जाया दायनिगिरिनि हेंथायै गोख्रैयै खामानि मावनायनि थाखाय गावसोरनि जाफुंसारनायखौ आरोबाव फिन खेबसेबाव दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि आसाम पुलिसआ थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो नारकटिक्सनि हेंथायै गावसोरनि नायबिजिरनायखौ गोख्रै खालामदों आरो ड्राग्स फालांगि खालामनायखौ अपारेसन खालामना गोबाङैनो सिलिंखार खालामनायाव जाफुंसारदों। बे जब्द खालामनाया ड्राग्सनि हेंथायै बिसोरनि सोलिबाय थानाय जुजिनायाव आरोबाव मोनसे जाफुंसारनाय आरो आयेन आब्रुथिनि सायाव सुबुंफोरनि फोथायनायखौ बांहोयो। बिबानगिरिफोरा मिथिहोयो दि जब्द खालामनाय मुवा बेसादफोरनि आन्दोआव थानाय गिदिर नेटवर्कखौ सिनायथिनो आरो इन्टारस्टेट एबा हादोरनाङारि ड्राग्स कन्ट्रेलजों माबाफोर सोमोन्दो दं नामा बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे समाव हमजानाय दायनिगिरिया पुलिसनि आवथायाव दं आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि उनाव आरोबाव गोबां हमजानायनि आसाखौ बुंथिदों।
आसामनि मार्गेरिटा क'ड डिस्ट्रिक्टनि गंसे थानसालियाव 23 नबेम्बर खालि सासे गागि बुद्ध मंकनि गोथै सहखौ पुलिसआ सन्देह गोनां बुथारनाय होननानै मिथिहोदों। इन्थेम मुं बुद्ध बिहारनि सासे मंक इन्द्र सिंह महातेराखौ थानसालिनि मोनसे खथायाव गोथै सहखौ मोननाय जादोंमोन। नायबिजिरगिरिफोरा गोथै सह खाथियाव थैजों बुंफबनाय गंसे रुवाबो मोनदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया लोगोनि गाज्रि फाव फान्दायनायनि जाहोनाव जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटा गाहाय मावख'निफ्राय 20 किल'मिटारसो गोजानाव थानाय बे थानसालिया पुलिसनि नायबिजिरनायनि मिरु जानानै फैदों। दासिम सासेखौ हमनाय जायाखैब्लाबो बिबानगिरिफ्रा मुंनि थैनाय जाथायफोरनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। बबेखानि पुलिसआ दासिमबो जाथायनि गुबै जाहोन थि खालामनो हायाखै आरो बे जाथायनि सायाव रावबो सन्देह गोनां सुबुंखौ सिनायथिनो हायाखै। बे सोमोनांथाव नागिरनाया जायगानि बुद्ध समाजाव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों, जेराव इन्द्र सिंहखौ सासे धोरोमनि दैदेनगिरि महरै गुवारै मान होनाय जायोमोन। ओनसोलनि थागिरिफ्रा आयेन आब्रुथिखौ थाबैनो खामानि मावनो खावलायदों आरो समाजनि सोद्रोमाफ्रा दायनिगिरिफोरखौ दायनिगिरि खालामनो थाखाय आबुं नायबिजिरनायखौ दाबि खालामगासिनो दं। बे जाथायनि सायाव सांग्रां नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, मानोना मावख'गिरिफ्रा मुंनि थैनायजों सोमोन्दो थानाय जाथायफोरखौ ज' खालामनो नाजागासिनो दं। आसाम सोरखारा रायजोआव खुंथायारि आरो आयेन आब्रुथिखौ गोख्रोंसिन खालामनायनि थांखियै गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामनाय थिसननायनि फारि फोसावदों। गुबैयै बे फोसाव बिलाइखौ आसामनि रायजो बेंगिरिया फोसावदों आरो मावख'गिरिफोरा बिबान नाजावनाय अक्ट'निफ्राय बे हाबाफारिया जागायगोन। नखर बिफाननि मावख'आरिनि बिथोन बादियै दासान्दि चिरां जिल्लानि सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट आइपिएस अक्षत गार्गखौ सोलायनानै एपिएस नुमल महन्तनि जायगायाव क'क्राझार जिल्लानि एसएसपि महरै थिसनना होयो। क'क्राझारनि एसएसपि नुमल महन्त एपिएस DR 2004 आ एपिएसनि अमिताभ बसुमतारीनि उनाव गुवाहाटी पुलिस कमिशनारनि डिपुटि कमिशनार महरै बिबानखौ लागोन। गुवाहाटी पुलिस कमिशनारेटनि पुलिस कमिशनार एपिएस DR 2004 ध्रुव बराखौ आइपिएस अक्षत गार्गनि उनाव चिरां जिल्लानि एसएसपि महरै थिसननाय जादों। अमिताभ बसुमतारी एपिएस DR 2004 खौ मन्टु ठाकुरिया एपिएसनि जायगायाव एसपि सिकिउरिटि आसाम गुवाहाटीनि एसएसपि महरै सोलायनाय जादों। आसामनि एसपि सिकिउरिटिनि एसएसपि मन्टु ठाकुरिया एपिएस DR 2002 खौ एपिएस ध्रुव बरानि उनाव गुवाहाटी पुलिस कमिशनारेटनि पुलिस कमिशनार महरै थिसनो। बे समाव आसामनि नखर आरो राजखान्थि बिफाननि कमिशनार आरो नेहाथारि बिश्वजित पेगुजों डिजिटेल महरै सागान होजानाय बे सोलाय-सोल' आरो फोसावनायफोरा गासै हादोरसायाव मावफुंनाय गोहोखौ बांहोयो आरो मोजाङै आयेन आब्रुथिखौ थि खालामनो सोरखारनि सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे बाहागो। सन्देह खालामजाथाव मिया सुबुंफोरखौ लानानै फिन बेप्रुसार बानबुंथि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मियाफोरखौ खस्थ' होनायानो आंनि खामानि। आसामाव मियाफोरा गोजोनै थानो सानोब्ला आंखौ गिबि मन्थ्रि मासिनिफ्राय बोखार होननानै बेप्रुसार बानबुंथि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसामाव मियाफोरा गोजोनै थानो हाया। आसामाव मियाफोरा खस्थ' सहायनांबाय थागोन, बेनि अनगायै गुबुन लामा गैया। आं गिबि मन्थ्रि थानाय समसिम सन्देह गोनां मियाफोरखौ खस्थ' होनायानो आंनि खामानि होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि गवालपारानि उनाव सानसे साननैनि गेजेरावनो नगावआव इभिक्सन खालामनाया सोलिगोन। जेसेबांनो इस्टिमेटफोर होगोन एसेबांनो इभिक्सन खालामनायाव गोख्रोंसिन सोलिगोन। मियाफोरा आंनि न'आव फैब्लाबो गोजोन सान्थि मोननाय नङा। सनापुरनि जुबिन खेत्रआव थांब्लाबो सान्थि मोननाय नङा। गौरब गगৈ आरो रकिबुल हुसैननि मेलाव थांब्लाबो मियाफोरा सान्थि मोननाय नङा। सन्देह गोनां मियाफोरनि सायाव इभिक्सन खालामनाया सोलिबाय थागोन होननानै गिबि मन्थ्रिया गोख्रों रावजों बुंदों। सेंग्राफोरनि थाखाय गोदान बोसोराव गोदान बान्था। गोदान बोसोराव रायजोनि लाख लाख सेंग्राफोरनि थाखाय बान्था लानानै फैदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा। आइजोफोर आरो सिख्लाफोराल' नङा, बे बाराव सेंग्राफोराबो सोरखारि बिथांखिनि खाबु मोननो हागोन। फैगौ 2026 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय रायजोआव जागायगोन बाबु आसनि। बाबु आसनिनि गेजेरजों रायजोनि लाख लाख सेंग्राफोरानो सोरखारि बिथांखिनि मुलाम्फा होगोन। मख'नो गोनांदि सिख्ला आरो आइजोफोरजों लोगोसे सेंग्राफोरखौ आवगायना लांनो थांखि लादों सोरखारा। मिथिनो हानाय बादिब्ला रायजो सोरखारा आइजोफोरनि थाखाय लाखपति बायदेव आसनि, सिख्लाफोरनि थाखाय निजुत मयना आसनि लाबोनाय बायदिनो सेंग्राफोरनि थाखाय बाबु आसनि लाबोगोन आरो बे बाबु आसनिया फैबाय थानाय गोदान बोसोरनि 1 जानुवारिनिफ्राय जागायगोन। रायजोनि गासैबो सेंग्राफोरानो मोननो हागोन आसाम सोरखारनि गोदान बिथांखि बाबु आसनिनि मुलाम्फाखौ। रायजोनि सेंग्राफोरा आसनियाव एप्लाइ खालामनो थाखाय गासैबो डकुमेन्टफोरखौ थियारि खालामनानै लाखानो हागोन। बेनि अनगायैबो बुद्धा पेन्सननि रांखौबो थाबैनो बारायगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।